खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BTRआव फिन होस्रांनाय चिरां जिल्लायाव होस्रांबाय गंनै इस्टाम बर' नखर चिरां जिल्ला सान्थिफुर ओनसोलनि लावख्रिगुरि ओनसोलनि खाथियाव थानाय देवस्रि हाग्रा ओनसोलाव हा दखल खालामनानै थानाय बर'फोरखौ होस्रांदों होस्रांजानाय रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला निजिरा दैनि खुरखावनायाव न'आ थाजायैनि थाखाय देवस्रि हाग्रा ओनसोलाव थाफैदों आरो जेबो राहा गैयैनि जाहोनाव थाफैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों दैबाना जानायखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिटिसिनि EM बिआर फेरेंगा आरो माखासे MLAफ्राबो फैनानै नायफैदोंमोन आरो दै लोमस्रावनायनिफ्राय लावख्रिगुरि ओनसोलखौ रैखाथि होनो थाखायबो गिबि मन्त्रि बिथाङा खोथा होलांदोंमोन नाथाय रैखाथि होआखै फारसेथिं मैदेरनि उदखार आबाद जाया माइ फाथो गासैखौबो सिलिंखार खालामलांजोबो जायनाखि फिसा फिसौ फोरोंनायनि खोथा दं आरो जानाय लोंनायनि खोथा दं बेनिखायनो माखासे सुबुंफोरा बेयाव राबार बागान बानायफैनायलाय बेयाव हाजिरा मावनो थाखाय थाफैदोंमोन होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो बे हाग्रा ओनसोलाव थाफैनायनि सिगां गामिनि गावबुरा मेम्बार आरो रायजो राजाफोर जयैनो मिटिं जाग्रोदोंमोन आरो गं 50 नखरफोरनि मादाव गंनै इस्टाम नखरा बे हाग्रा ओनसोलाव थाफैग्रोबायमोन होननानै फोरमायथिदों नाथाय बे गंनै इस्टाम नखरखौ हाग्रा बिफाना दा होस्रांबाय होननानै दुखु फोरमायथिदों होस्रांजानाय रायजो राजाफ्रा चीफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर आसाम अभियान बिथांखिनि गेजेरजों बेकार लाइमोनफोरनो 2निफ्राय 5 लाख रांसिम होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया जि फोसावदोंमोन बेखौ एप्लाइ खालामनायनि पर्टेलखौ बेखेवनानै होबाय नोंथांमोनहा cmaa.assam.gov.in आव थांनानै 7 नबेम्बर 2023 सिमनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन पर्टेलखौ बेखेवनाय लोगो लोगो नोंथाङा गिबियाव साइन आप खालामनो नांगोन जेराव नोंथाङा नोंथांनि आबुं मुंजों लोगोसे मबाइल नाम्बार इमेल आइडि पासवर्ड बायदिखौ होनो नांगोन पर्टेलाव साइन आप खालामखांनायनि उनाव नोंथाङा गिबियाव रेजिस्ट्रेशन खालामनो नांगोन जेराव गासै डिटेल्स होनायजों लोगोसे नांगौ डकुमेन्टफोरखौ आपल'ड होनो नांगोन बेनि उनाव स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेनि उनाव जमा होनायनि एक्न'लेजमेन्ट स्लिप मोननो हागोन आरो बे एक्न'लेजमेन्ट स्लिपआव मोनसे रेफारेन्स नाम्बार थागोन बे नाम्बारनि गेजेरजों एप्लिकेशननि स्टेटासखौ नोंथाङा नायनो हागोन गोनां जानाय फोरमान बिलाइ बा डकुमेन्टफोरा जाहैबाय पेन कार्ड ड्राइभिं लाइसेन्स पासपर्ट बेंक पासबुक आधार कार्ड भटार आइडि बेफोरनि मादाव मोनसे बेनि उनाव एड्रेस प्रुफ बेनि उनाव एडुकेशन क्वालिफिकेशन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन कार्ड बेंक पासबुक नङाबा केन्सेल चेकबुक आरो पेन कार्ड नांगोन गावनि फुख्रियावनो गोग्लैनानै थैनो गोनां जाबाय 36 बोसोर बैसोनि सासे सुबुङा चिरां जिल्ला बिजनीनि सोनाब बाथाबारि गामिनि बिपुल दासआ गावनि फुख्रियाव गोग्लैनानै थैनो गोनां जाबाय नखरनिया फोरमायथिनाय बायदिब्ला हां सोलायनो थाखाय बिथाङा न'निनो फुख्रियाव ओंखारलांदोंमोन बेयावनो बे जाथाया जानो मोन्दों जाथायनि सोमोन्दै फंबाया मिथिनो मोननानै फुख्रियाव गोग्रोमफैनायावसो बिपुल दासखौ मोननो हादों बेनि उनाव भेटागावनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन नाथाय बिपुल दासखौ थैबाय होननानै डक्टरा फोसावदों चिरांनि अनगायैबो उदालगुरियावबो फुख्रियाव गोग्लैनानै सासे सुबुंनि जिउ खहा उदालगुरि रौतानि इटाबारियाव जादों बे जाथाया बिजय हान्स मुंनि सुबुङा लामानि फुख्रियाव गोग्लैनानै जिउ खोमानो गोनां जादों बेलासि 4:30 रिंगासो समावनो बे जाथाया जादोंमोनब्लाबो बिजय हान्सनि गोथै देहाखौ मोननाय जायाखैमोन अखानायैसो SDRFनि हान्जाया थैनाय बिजय हान्सनि देहाखौ मोननो हादों बांद्राय जौ लोंनायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिदों हारि अनफावरि सासे दैदेनगिरिया टेट उथ्रिसारनाय 75 जौखोन्दोनो साख्रि होबाय होननानै बुंनायखौ खोनानानै जों सोमखिखांदों आरो बिथाङा मानो एसेबां नंखाय बाथ्रा बुंखो बे रावा आंनि बुंनाय राव नङा BTRआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा साख्रियाव थिसनजायैखौ लानानै बाक्सा डिस्ट्रिक्ट प्राइमारि टेट क्वालिफाइड एस'सिएशनआ खौरांगिरि मेल खुंदों बेनि सिगां खेबनै खौरांगिरि मेल खुंबाय नाथाय जेंनानि सायाव जेबो मोजां फिथाइ मोनैनि जाहोनाव थामथि खेबनि थाखाय खौरांगिरि मेल खुंदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा जायनाखि 6th शेड्युल टेटनि मार्कशीट बा सार्टिफिकेटखौ दासिमबो होआखै बेनिखायनो बेखौ होनो थाखाय BTC सरकारखौ खावलायदों बेनि अनगायैबो 1200नि गोबां फोरोंगिरि पस्टनि SIUनि थाखाय BTR सरकारा आसाम सरकारनिसिम प्रप'जेल दैथायहरदों होननानै प्रमद बर' बा BTR सरकारा बुंथिदोंमोन आरो SIU मोननाय लोगो लोगो दान्दिसेबो थाथ'आलासे टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ साख्रियाव थिसननो थाखाय खोथा होदोंमोन नाथाय SIU होबाय होननानै आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बुंनायनि उनावबो BTRआव साख्रियाव थिसनाखै
2निफ्राय 3 सप्ता बारलांबाय नाथाय प्रमद बर'आ बेनि सायाव फंसेबो खुगा बेखेवाखै होननानै बुंथिदों बिथांमोनहा। नाथाय बिजनियाव गेदेर मिटिं खुंनायाव BTRनि 75% टेट उथ्रिसारनायफोरनो साख्रि होनाय जाबाय होननानै प्रमद बर'आ बुंथिदों। जायखौ खोनानानै टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि गौथुमा दुखु मोनदों आरो सोमखिखांदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि थांनाय 2019 मायथाइनिफ्राय 2023 मायथाइसिम BTCआव 19,000नि गोबां टेट उथ्रिसारदों नाथाय बेनि 1,000खौबो साख्रियाव थिसननाय जायाखै। अब्ला माबोरै बिथाङा अदेबानि प्रमद बर'आ 75%खौ साख्रियाव थिसनबाय होननानै बुंखो होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा आरो बे थारलायैनो नंखाय खोथा बुंदों होननानैबो बुंथियो बाक्सा जिल्ला प्राइमारि टेट क्वालिफाइड एस'सिएशननिफ्राय। जायनाखि BTRआव गोबां लांदां पस्ट दं नाथाय बिथाङा 1,200नि गोबां पस्टनि थाखायल' SIUनि गनायथिनि थाखाय दैथायहरदों। जेराव RTIनि बायदिब्ला क'क्राझाराव प्राइमारि आरो आपार प्राइमारियावनो 700नि गोबां लांदां मासि दं आरो बाक्सायावबो 700नि गोबां लांदां मासि दं आरो BTRआव गासै 2,000नि गोबां लांदां मासि दं नाथाय बेफोरनि 1,000खौबो आबुं खालामनाय जायाखै होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावोदि प्रमद बर'आ मिथिखागौ 1999 मायथाइनि फोरोंगिरिफोरखौ गेजेर गेजेर साफा सानैखौ थिसनदों आरो अनारि खाथिनायफोरखौ साख्रियाव थिसनदों। नाथाय 2012 मायथाइनि उनाव इलिमेन्टारि लेभेलाव टेटआव उथ्रिसारनायफोरखौ कन्ट्रेक्चुएलानो जा SSAनो जा सासेखौबो थिसननाय जायाखै। नाथाय BTRआव माब्ला 75% टेट उथ्रिसारनायफोरखौ साख्रियाव होखो बेखौ खोनानानै सोमखिखांदों। हारि अनफावरि सासे दैदेनगिरिया मानो एसेबां नंखाय बाथ्रा बुंखो होननानै बुंथियो बिथांमोनहा। आरो BTR सोरखार जानाया 3 बोसोर जाबाय। BTR गोरोबथानि उनाव रायजो राजानि गांनाय उखैनाय, फरायसालिनि जेंना, आबादारिनि जेंना बायदिफोरा सुस्रां जासिगोन होननानै सानदोंमोन। हारि जौगानायनि बाथ्रा बुंग्रा प्रमद बर' बिथांखौ फोथायनानै रायजो राजाफ्रा भट होनानै BTCनि चिफ बानायदोंमोन। बिथाङा दा फारि फारियै खामानिखौ मावनो नांसिगौमोन नाथाय 3 बोसोर बारलांबाय दिनैसिमबो मोनसेबो बिफानाव साख्रि होनो हायाखै होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। ST, SC आरो OBCनि थाखो 10सिम फरायनाय बेकार लाइमोनफोराबो आसाम सोरखारनि अनसुंथाइखौ मोननो हागोन। बेखौ रोखा खालामबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। चिफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर आसाम बिथांखिनि गेजेरजों माबोरै रांखौ होनाय जागोन बेनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुवारै फोरमायथिनानै होदों। बिथाङा फोरमायथिदों दि बे बिथांखिनि गेजेरजों मोननै बाहागोआव रांखौ होनाय जागोन। गिबि बाहागोआव थागोन प्रफेशनेल डिग्री थानाय लाइमोनफोर जेरै इन्जिनियारिं डिग्री खालामनाय, एग्रिकालचार ग्रेजुएट, भेटेनारि डिग्री, फिसारि ग्रेजुएट, डेन्टेल डक्टर आरो MBBS खालामनाय डक्टरफोर बिथांमोननो गासै 5 लाख रां होनाय जागोन। बे 5 लाख रांनि मादाव गिबि किस्ति हिसाबै 2,50,000 रांखौ होग्रोनाय जागोन। बेनि उनाव 1 बोसोरनि गेजेरावनो बिथांमोनहा मा खामानियाव बेफोर रांखौ बाहायदों बेखौ मोनसे थार्ड पार्टिनि गेजेरजों एसेसमेन्ट खालामनाय जागोन। बेनि उनावसो आद्रा थानाय 2,50,000 रांखौ बिथांमोननो होनाय जागोन। आरो बे 5 लाख रांनि मादाव 2,50,000 रांखौ सोरखारि साबसिडि हिसाबै होनाय जागोन नाथाय आद्रा थानाय 2,50,000 रांखौ 5 बोसोरनि उनाव सोरखारनो 5,000 किस्ति हिसाबै होफिननो नांगोन जेराव जेबो इन्टारेस्ट बा सुद लानाय जानाय नङा। थिग बेबायदिनो नैथि बाहागोआव थागोन ITI पास जानाय, डिप्ल'मा इन इन्जिनियारिं खालामनाय एबा माखासे प्रफेशनेल डिप्ल'मा पास खालामनाय आरो 10 पास खालामनाय लाइमोनफोर। नाथाय SC, ST आरो OBCनिया थाखो 10सिम फरायनायब्लाबो जागोन। बिथांमोननो 2 लाख रां होनाय जागोन। बेनिनो गिबि किस्ति हिसाबै 1 लाख रांखौ होनाय जागोन। बेनि उनाव बिथांमोननि खामानिखौ नायनानै आद्रा थानाय 1 लाख रांखौ होनाय जागोन। बेखौबो 1 लाख रांखौ सोरखारनिफ्राय होनाय जागोन नाथाय आद्रा थानाय 1 लाख रांखौ 5 बोसोरनि उनाव सोरखारनो 2,000 किस्ति हिसाबै होफिननो नांगोन जेराव जेबो इन्टारेस्ट लानाय जानाय नङा होननानै फोरमायथिदों बिथाङा। जेरावनाखि लाइमोनफोरनि थाखाय आसाम सोरखारा साख्रिनि राहा खालामनानै होदों बेनिखायनो 28 बोसोरनि खम लाइमोनफोरा बे बिथांखिनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। जेराव जेनेरेल सुबुंफोरनि थाखाय 40 बोसोरसिम आरो SC, ST, OBC फोरनिया 43 बोसोर बैसोसिम बे बिथांखिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जनायाव रेलगारिनि गिख्रंथाव जाब्रबथाय। गंसे साखा खबब्रै गारिखौ पेसेन्जार रेलगारिया सौख्रांनानै 1 किल'मिटार जानथायसिम लानानै फैदों। रिपर्टनि बायदिब्ला डेकारगावनिफ्राय मुरखंसेलेक फारसे फैबाय थानाय पेसेन्जार मुरखंसेलेक एक्सप्रेसआ नेन' गारिखौ सौख्रांदों।
सनपुरसिम थांनो थाखाय रेल लामा बारस'नायावनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों। फोरमायथिनाय बादिब्ला रेल गेट गैयिनि थाखायनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों। रेल गेटआ सनपुरसिम थांग्रा लामायाव गैयिनि अनगायैबो जनायनि गुबुन गुबुन ओनसोलफोरावनो गैया, जायनि थाखाय बेबायदि गोबां जाब्रबथायफ्रा जाबाय थायो होननानै फोरमायथिदों। आरो रेल गेट गैयिनि थाखायनो सनपुरसिम थांग्रा बे लामायाव रेलगारिजों खेबथामसो जाब्रबथाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों। रेल गेट गैयिनि थाखायनो लामायाव सिगांनि समाव हाखरबो जावनानै दोननाय जादोंमोन, नाथाय सुबुंफोर आरो गारि मथरनि थांलाय फैलायखौ होबथानो हायाखै, जाहोनाव फिन गंसे नेन' गारिया रेलगारिजों सौख्रांजानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। रेलगारि आरो नेन' गारिनि गेजेराव जानाय बे जाब्रबथायाव रावनिबो जेबो जोखोम जायाखै होननानै फोरमायथिदों आरो जाथाय जानायनि उनाव नेन' गारि सालायग्राया जाथायथिलिनिफ्राय खारग'लांनायखौबो मिथिहोदों। ओजोंहाय रायजो राजाफ्रा ज' जानानै रेलगारिया सौख्रांनाय नेन' गारिखौ रेल लामानिफ्राय बोखारनायनि हाबाखौ मावदों। लन थानाय आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। 3 लाख आइजोफोरनि लनखौ मैया सुख'नानै होबाय आसाम सरकारा। दा 25,000सिम लन थानायखौ सुख'नानै होदों। फैगौ समाव 50,000सिम रां लन थानाय आइजोफोरनि लनखौबो सुख'नानै होनो थांखि लादों आसाम सरकारा। बे खोथाखौ होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि 3 लाख आइजोफोरनि लनखौ सुख'नानै होनाय जाबाय। नो डिउ सार्टिफिकेटखौ 11 अक्ट'बरनिफ्राय जिल्ला थांनानै आइजोफोरनि आखायाव गथायहैनाय जासिगोन। बिथांमोननि सिभिल स्क'रआ फुल्लि पेइड, अदेबानि गासैखौबो होबाय बा सुख'बाय होननानै दिन्थिसिगोन आरो बिथांमोनहा दा गोदानै लन मोनफिननो हासिगोन होननानै फोरमायथिदों। बे समाव 25,000 रांसिम लन थानाय आइजोफोरनि लनखौ सुख'नानै होनाय जादों। सोरनाव गारि दं, सोरनाव मटर बा स्कुटि दं, बेफोरखौ जेबो नायालासे लन थानाय 100% आइजोफोरनि लनखौ सुख'नानै होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। आरो बेजों डिब्रुगड़नि आइजोफोरानो बांसिनै मुलाम्फाखौ मोननो हागोन, मानोना डिब्रुगड़नि आइजोफोरानो बांसिनै लनखौ लादों होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। बेनि अनगायैबो 50,000 रांसिम लन थानाय आइजोफोरनि लनखौबो सुख'नानै होनाय जागोन। जायफोर 31 मार्च 2021 मायथाइसिमाव लन लादों, बिथांमोननि लनखौ सुख'नानै होनाय जागोन। नाथाय बेनि उनाव अदेबानि 31 मार्चनि उनाव सोरबा आइजोआ लन लादोंबा बे लनखौ सरकारा सुख'नानै होनाय जानाय नङा, मानोना 31 मार्चनि उनाव लन सुख'नानै होनाया सोरखारनि समायखिरा नङा होननानैबो रोखायै बुंथियो गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।